Welcome back to our Gwrlwi लोगोफोर so नोंथांमोना thumbnail नुनानै मिन्थिबाय जानांगौ नै भिडिअनि गेजेरजों जोङो 10.2 नि third, fourth and 5 नाम्बारखौ जोङो सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला प्लेलिस्टआव थांनानै सिम्पली नायबानो जाबाय so आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों 3 नाम्बारखौ स्टार्ट खालामदोंसै आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला बेबायदिनो एडुकेशन रिलेटेड भिडिअ नायबाय थानो लुगैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै ला नायदो नैया 3 नाम्बाराव जोंनिया मा दं नाय अ मिरु गोनां बेंखननि मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम PA आरो PB दोंनै नांज्रेद हांखोआ गावजों गाव 80 खना बानायोब्ला अब्ला एंगल POA नि माना जागोन 50 डिग्री 60 डिग्री 70 डिग्री 80 डिग्री माने मा मोनसे माना बेवहाय सैथो बेखौ जोंखौ सिलेक्ट खालामनो होदो माने चुज खालामनो होदो दा जों गोबाव खालामलासो स्टार्ट खालामदोंसै आं सावगारिखौ नोंथांमोननो बेवहाय आखिना होखानाय जादों माने होमबाबो बुजायनानैसै माने मोनसे अ मिरु गोनां बेंखन आखिबाय बेनि उनाव बिनि बायजोआव जायखिजाया मोनसे P बिन्दो लानानै PA आरो PB नांज्रेद हांखो बोबाय दा बे नांज्रेद हांखोआ गावजों गाव माने 80 डिग्री खना खामो होनना बुंदों दा जों दिहुननांगौ POA नि मानखौ थामहिनबा नै एंगल नै मोनसे खनानि मानखौ जोंखौ दिहुननो होदों दा आङो लिरना लानोसै मा मा होनाय दं मा मा होनाय गैया गिभेन आलदाय प्रिपेलिस खालामनि गिभेन PA आरो PB नांज्रेद हांखो आरो एंगल APB इक्वल टू APB इक्वल टू बेसेबां जोंनिया लोगोफोर 80 डिग्री नाय बेवहाय नोंथांमोना होनाय थानायखौ नै बायदि लिरनांगौ होनना खोथा गैया गावनो गावबा गाव लिरना लाबानो जाबाय मोजाङैनो नै बायदिबो लिरनो हागोन अ मिरु गोनां बेंखननि सायाव PA आरो PB नांज्रेद हांखो बेबायदिबो लिरनो हागोन बिनि उनाव जोंखौ दिहुननांगौ नि therefore एंगल POA इक्वल टू व्हाट माने POA नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों फार्स्टलि जोङो नैसोर मोननैखौ जोङो इक्वल दिन्थिग्रोनि लोगोफोर नैसोर मोननैखौ बे खनाजों जों इक्वल दिन्थिग्रोनि आरो बे खनाजों बे खना इक्वल दिन्थिनो जुदि नांगौब्ला जों नै मोननै आखान्थिखौ लानानै जोङो कनग्रुएन्स बाहायनानै थामहिनबा गोरोबलि CPCT रुल बाहायनानै जोङो बिसोर मोननैखौ जोङो गोरोबलि दिहुननांगोन बिनि उनावहाय जोङो आखान्थिब्रैनि खनाफोरनि दाजाबगासेया 360 जायो होननानै लानानै जोङो नै मोनसे खना गासैनि माने AOB खनाखौ जोङो दिहुनना लागोन बिनि उनाव जोङो बै बिसोर मोननै इक्वल खनाखौ बेवहाय इउज खालामनानै जोङो बेखौ जोङो इजिली फाइन्ड खालामनो हागोन so therefore triangle PAO आरो triangle PO बिनिफ्राय मोनो दा मा नै मोनसे गोजौनि आखान्थिथाम आरो नै गाहायनि आखान्थिथामखौ जों लानानै मोनगोन मा मोनगोन जोङो OP इक्वल टू OP बे मा जागोन आगोसार आखान्थि बेखौ जोङो थार बुंथि 10.2 इउज खालामनायावबो जोङो बाहायदोंमोन बाट नियावबो जों एसे लिरफिननांबाय आरोना नाय दा जोंना PA इक्वल टू PB बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ मा जागोन बेहाय जोंनिया PA इक्वल टू PB रिजोना मा जागोन नांज्रेद थार बुंथि 10.2 निफ्राय जों मा मोनो मोनसे बिन्दोनिफ्राय बोनाय नांज्रेद हांखोफोरा जोंनिया सानफ्रोमबो मा जायो समान जायो बिनि उनावहाय OA इक्वल टू OB बे मानो जायो मानोना जोंनिया बियो मोननैया मा जोंना सखावफोरा सानफ्रोमबो समान जायो so therefore triangle PAO गोरोबलि माने congruence triangle POB दा जोंना congruence गोरोबलि जायोबा CPCT रुल बायदि जों मा लिरनो हायो
जोङो बेखौ मोखांसे आखान्थियानो जा मोखांसे खनाफोरानो जा जोङो गासैखौबो जोङो इकुवेल दिन्थिनो हायो आरो नैनि रिजोना मा जागोन लोगोफोर साइड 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 माने आखान्थि जोङो बाहायनानै जोङो मोनबाय स' देयारफर जोङो नै एंगोलजों बे एंगोलजों लिरनोसै आरो ना एंगोल AOP इक्वल टु एंगोल BOP CP CT आरो नैखौ होनोसै आङो 1 नाम्बार बिनि उनावहाय आं नै फार्स्टिं खालामना होखानोसै आङो नाय हियार बेवहाय नैनि उनाव लिरबाय हा नैनि उनाव बिथिं लिरबाय लोगोफोर हियार बेवहाय एंगल OAP इक्वल टु एंगल OBP इक्वल टु 90 डिग्री मानो 90 डिग्री थार बुंथि 10.1 निफ्राय मोनो होननानै लिरना होबानो जायो नोंथांमोना जों मिथिखागौ जे जोंनिया नांज्रिद हांखो आरो बेंखननि आगोसार बिन्दोआव बेसेबां खना सोमजिहोयो 90 डिग्री सोमजिहोयो जोंनिया नैबे सखाव आरो नैबे नांज्रिद हांखो सखावा नांज्रिद हांखोनि सायाव बेसेबां डिग्री खालामो जोंनिया थार बुंथि 10.1 बायदियै 90 डिग्री खालामो स' नोंथांमोना थार बुंथि 10.1 थार बुंथि 10.2 बेफोरखौ मोजाङै नायना ला आरो बे जोंना सोलोंनोल' नङा बेयो एग्जामावबो फैयो स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय थ' therefore APBO नैबे P हा APBO आखान्थि 4 निफ्राय मोनो नाय जों 2 नाम्बारखौ खालामनाव 2 नाम्बार नङा सरि नंगौ 2 नाम्बारखौ खालामनावबो जोङो बेबायदि खालामदोंमोन दा नैयावबो जोङो मा खालामगोन नाय माने मा होनदों बेखौ गोरोब आखान्थि 4 नि खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां 360 डिग्री स' नै मोनसे आखान्थि 4 नि जों खनाफोरखौ दाजाबा मा मोनगोन एंगल APB प्लास एंगल PAO प्लास एंगल PBO प्लास एंगल AOB इक्वल टू 360 डिग्री बेखिना क्लियर ना लोगोफोर बेखिनाथ' गोरलैखा स' बेनि उनावहाय मानफोरखौ बज'दो APB नि माना जोंनिया 80 डिग्री PAO नि माना जोंनिया 90 डिग्री PBO जोंनिया नैबे 90 डिग्री ओमफ्राय जोंनो नांगौ एंगल AOB खौ जोङो मिथिया दा जोङो दाजाबदो बेखिनाखौ दाजाबदो 9 9 18 जाबाय 18 दो 16 माने 80 90 90 नैबे 0 जाबाय नैबे 9 बेसेबां 18 जों 8 जों बेसेबां 26 बे जानायखौबो 260 प्लास एंगल AOB equal to 360 degree so implies that angle AOB equal to 360 minus 260 degree equal to minus दांखोबा बेसे जागोन जोंनिया 100 डिग्री दा नाय एंगल AOB खौ जों मा लिखो मा मोनखो जोङो 100 डिग्री मोनबाय लोगोफोर दा आरो नै नाय एंगल AOB खौ जों माबायदि लिरनो हायो एंगल AOP प्लस एंगल BOP इक्वल टू 100 डिग्री हायना लोगोफोर माना नाय मोनसे नै मोनसे टोटेल खनाखौ जोङो नैसोर मोननै खना लोगो नांनानै जों मोनो स' बेनिखायनो गासै खनाखौ जों मा लिरनो हायो AOP प्लस BOP निया बेखिनाखौ लिरबाय AOP प्लस BOP बिनि उनाव जिहेतु जोंना AOP आरो BOP आ जोंना समान आरो जोंनो जिहेतु जोंनो AOP खौ नांगौ बिनिखायनो जोङो AOP खौ जों लाखिगोन BOP नि जायगायाव जों मा फज'गोन BOP नि जायगायाव जों फज'गोन AOP एंगल AOP प्लस एंगल AOP इक्वल टू 100 डिग्री आरो बेखौ मानिफ्राय लिरगोन जोङो 1 निफ्राय फज'बाय आरो ना बिनि उनावहाय एंगल इमप्लाइज दैट बिसोर मोननैखौ दाजाबा मा जागोन 2 नैबे P हा नैबे P 2 एंगल AOP इक्वल टू 100 इमप्लाइज दैट एंगल AOP इक्वल टू 100/2 इक्वल टू बेसेबां जागोन लोगोफोर 100
100 खौ 2 जों रानबा जों बेसेबां मोनगोन 50 स' दा जोंना बे थार्ड नाम्बारनि जोंना एन्सारा मा मोनसे जागोन जोंनि एन्सारा जागोन ए नाम्बारा स' नोंथांमोना सिम्पलि अप्शन ए खौ चुज खालामबानो जाबाय एबार जोंना लोगोफोर 4 नाम्बारखौ जोङो सावरायलायनोसै आं कुइसनखौ दिन्थिना होनाय जाबाय नाय मोनसे बेंखननि खाव हांखोनि जोबथा मोननै बिन्दोआव बोनाय नांज्रेद हांखोफोरा लिक जायो नैबेबो जोबोद गोरलै नोंथांमोना आं खालामना होबानो गोरलै मोनगोन आं गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै नैबे एक्सारसाइज 10.2 नि मा नाम्बार रिभारनिया जाबाय जोंनिया 4 नाम्बार लोगोफोर 4 नाम्बार आं सावगारिखौ आखिग्रोनोसैलै मोनसे बेंखन आखिबाय मोनसे नैबे जोंनिया बेंखनाव आं नैबायदिनो आखिनोसै बुजायनो कारने इजि जागोन बेंखनाव मोनसे सखाव आखिनो होदो सखाव नङा सरि बेंखनाव मोनसे खाव हांखो आखिनो होदो आरोना बे खाव हांखोनि नैबे मोनसे खाव हांखोखौ जों मिथिखागौ खाव हांखोआ जोंना बेंखननि सेन्टार एबा मिरुथिं थाङो दा जोङो बे खाव हांखोनि जोबथा बिन्दोआव नांज्रेद हांखो बोनो होदो लोगोफोर खाव हांखोनि जोबथा बिन्दोआ नैजों आरो नैजों बे बिन्दो मोननैयाव जोंखौ मा बोनो होदो बेबायदि जोंखौ नांज्रेद हांखो बोनो होदो बेबायदि जुदि नांज्रेद हांखो बोयोब्ला नोंनिया बै नांज्रेद हांखो मोननैया मा जायो होनदों जोंना लिक जायो होनना बुंदों स' दा बे नांज्रेद हांखो मोननैखौ जोङो लिक होननानै फोरमान खालामनानै दिन्थिनो नांगोन बेनो आरोना सिम्पल स' आं दा खालामदोनिसै लोगोफोर बेखौ सिम्पलिनो नैखौ आं ए होबाय नैखौ आं बी होबाय बिनि उनाव नैखौ सी होबाय नैखौ डी होबाय नैखौ पी नैखौ क्यू नैखौ अ मिरु होबाय आं दा बेवहाय नांज्रेद हांखोआ ए बी आरो सी डी आरो बेयो पी आरो क्यू बिन्दोआव दानस'यो जों दा दिहुननांगौ बिसोर मोननैया माबा लिक दा आं नै मोनसे खनाखौ जों मिथिखागौ नैबेबो 90 डिग्री जागोन नैबेबो 90 जागोन नैबेबो 90 जागोन नैबेबो 90 जागोन बेखौथ' जों मिथिखागौ बे मा थिउराम बेयो थार बुंथि 10.1 बेखौ नोंथांमोना आं बार होनदों नोंथांमोना नायाखैब्ला नायनानै ला जोंनिया थार बुंथि 10.1 बायदि जोंनिया नैयाव मा जायो जोंनिया पॉइंट अफ कन्टेक्टआव नांज्रेद बिन्दोआव जोंनिया बेसेबां खना सोमजिहोयो 90 डिग्री खना सोमजिहोयो दा आङो बेवहाय नैखौ आङो 1 नाम्बार होनसै नाय नै खनाखौ आङो 1 होनोसै नै खनाखौ 2 होनोसै नै खनाखौ 3 होनोसै नै खनाखौ मा होनसै आं 4 होनोसै अब्ला लिरनायाव एसे मोजां जायो आरोना नैखौ 1 होबाय नैखौ 2 नैखौ 3 नैखौ 4 होबाय स' नोंथांमोना 1 होआबा नैबायदिबो लिरजागोन ए पी अबो लिरजागोन जेबो खोथा गैया बाट नोंथांमोना 1 2 3 4 होबा एसे बुजिनायाव गोरलै जागोन बेनिखाय आं होनाबाय दा होना थानायफोरखौ आं लिरना लानोसै होनाय दं ए बी आरो सी डी नांज्रेद हांखोआ पी आरो क्यू बिन्दोआव पी आरो क्यू बिन्दोआव दानस'यो बेखिनिया क्लियार ना फोरमान खालामनांगौ एबा दिन्थिनांगौ ए बी पेरेलेल सी डी जों ए बी पेरेलेल सी डी जोङो दिन्थिनो नांगौ बेवहाय here angle 1 equal to angle 2 equal to angle 3 equal to angle 4 equal to बेसेबां डिग्री 90 डिग्री मानिफ्राय मोनगोन जोङो बियो थार बुंथि 10.1 निफ्राय मानिफ्राय मोनखो बेखौ जोङो थार बुंथि 10.1 निफ्राय जोङो बेखौ मोननाय जाबाय नाइट स' देयारफोर
therefore जों मा लायो एंगल 1 इक्वल टू एंगल 4 क्लियर जों एंगल 1 जों एंगल 4 खौ जों समान दिन्थिनो हायो आरो जोङो एंगल 2 इक्वल टू एंगल 3 बेखौबो जों 2 जों 3 जों समान दिन्थिनो हायो जों बेवहायनो मोनखाबाय नाय दा नाय बेवहाय नैबे मा जोंना नै 1 जों आरो 4 जों मा जायो लोगोफोर 1 जों 4 जों मा जायो नोंथांमोना क्लास 9 आव फरायदोंमोन नोंथांमोना मोनगोन जे 1 जों 4 जों उल्था मोखां इसिं खना जायो बे मा जायो जोंनिया उल्था मोखां इसिं खना उल्था मोखां इसिं खना सो जोङो क्लास 10 नि चैप्टारा फोजोबबानो माने क्लास 10 नि मेथ्सआ जोबबानो क्लास 9 नि मेथ्सखौ जोङो स्टार्ट खालामगोन नोंथांमोना क्लास 9 निफोराबो सिन्था खालामनो गोनांथि गैला जों दा भिडिअ क्लास 9 निखौबो थाबैनो बानायनो नाजागोन मानोना क्लास 9 खौ एसे गोरलैयै जुदि नोंथांमोना सोलोंबोयोब्ला क्लास 10 आव एसे हेल्प जायो आरोना माखासे क्लास 10 आव 9 नि फोरखौ जोङो सोलोंनाया मोजां दा बेयो जोंनिया मा जाखो उल्था मोखां इसिं खना जों मिथियागौ नाय बेनि उनाव आं लिरगोन नैबे मा जागोन जोंनिया उल्था मोखां इसिं खना बेखौबो आं बेबायदि होबाय स' देयारफर आं दा लास्टखौ बुजाय हागोन हा देयारफर ए बि पेरेलेल CD दा मा जाखो ए बि पेरेलेल CD जाखो बेवहाय नोंथांमोना हमनो हायाखैबो जानो हागौ आं दा बुजायनोसै मानोना उल्था मोखां इसिं खनाफोरा समान मानोना उल्था मोखां इसिं खनाफोरा समान नाय आं एसे बुजायना होनसै मोनसे बेंखन लाबाय बेंखन माने बेंखनखौ लाथ'ला जोङो दा मोननै हांखोनि बायदि दङ दा नैबायदि ओरै दानबाय बेखौ दा जोंनिया नैनि जुदि नैजों मा जोंनिया उल्था मोखां इसिं खना जोंना नैबे स्ट्रेट लाइन जानांगौ होनना खोथा गैया नैबायदि बेंखा जानांगौ होनना खोथा गैया नै गिदिरबो थानो हानाय बिगिदिरबो थानो हानाय बारना उल्था मोखां इसिं खना माने जोंनिया नैजों बिजों बुजायगोन आरो मोनसेया जाबाय नै साइडनिजों जुदि जोंनिया नैबे 1 जों 2 खौ जुदि जों लायोब्ला 1 जों 2 जों जुदि समान जायोब्ला जोङो अबियासलि नैजों जोंनिया मा जायो लिक जायो माने उल्था मोखां इसिं खनाफोरा जोंनिया जुदि समान जायोब्ला जोंना बे मा जायो लिक जायो दा बेवहायबो नै 1 जों 4 जों उल्था मोखां इसिं खना 2 जों 3 जों उल्था मोखां इसिं खना जुदि जोंना नै 1 जों 4 जों जुदि समान नङामोनब्ला जोङो नैसोर मोननैखौ जोङो लिक होनानै दिन्थिनो हानाय नङामोन मानोना जोङो उल्था मोखां इसिं खनाफोरा जोंना समान जाबासो बे मा जायो जोंना लिक जायो स' जों दा निउल मोनबायना उल्था मोखां इसिं खनाफोरा जोंनिया मा मोनखो बेवहाय समान मोनबाय स' बिनिखाय जों डाइरेक्ट लिरना होनो हायो ए बि पेरेलेल CD मानोना उल्था मोखां इसिं खनाफोरा जोंना समान स' बे खिनाखौ लिरबा नोंथांमोना बेयाव मार्क्स मोनगोन स' आं गोबाव खालामलासिनो एबार जोङो स्टार्ट खालामदोनिसै 5 नाम्बार स' 5 नाम्बारा एथ' इम्पर्टेन्ट नङा अब्लाबो आं खालामना होनसै नोंथांमोना बेखौ सावरायनो खारणे जुदि बुजिनो गोनांब्ला नोंथांमोना कन्ट्राडिक्सन एबा बेरेखानि फोरमान बेखौ नोंथांमोना माबानांगोन आरोना बुजिनांगोन बेखौ जोङो फार्स्ट स्टेप लेसन नंगुबै रोदा ना मामोनथाय फार्स्ट लेसना बेवहाय जोङो बेखौ सोलोंखादों आरोना कन्ट्राडिक्सन मेथडखौ माने नैबायदि जे जोङो नंखायखौनो नंगौ होनना हमना लागोन उनाव बे नंखायया गोरोन्थि जाहैगोन स' फार्स्टआव जोङो नङि होनना जेखौ हमदोंमोन बेसो लास्टआव राइट जाहैगोन आरोना बेबायदि होनानै जोङो ओरैनो सिम्पलि बुजायोबा जोङो बुजायनो हायो नाय बेयाव मा होदों कुइसनाव फोरमान खालामदि बेंखननि नांज्रिद बिन्दोआव नांज्रिद हांखोनि सायाव बोनाय थोंग्रा बेंखननि मेरुनि गेजेरजों थाङो जोंखौ मा फोरमान खालामनो होदो जे बेंखननि नांज्रिद हांखोनि सायाव थोंगोर जुदि बोयोब्ला बे थोंगोरा जोंनिया मानि गेजेरजों थाङो होनदों लोगोफोर बेयो मेरुनि गेजेरथिं थाङो जोंखौनो बेखौनो सिम्पलि फोरमान खालामनो होदों दा आङो बेनि कारणे आं जेसेबां आंनिखौ सर्टकाट मेथडआव खालामना होनो नाजानोसै एक्सारसाइज 10.2 कुइसन नम्बर 5 सावगारिखौ आखिग्रोनोसै आङो मोनसे बेंखन आखिग्रोबाय बेंखननि सायाव मोनसे आं नांज्रिद हांखो बोबाय नांज्रिद हांखोखौ आङो ए बि लाबाय नै नांज्रिद बिन्दोआ मा लाखो आङो हमना लाबाय पि दा जोङो
नैयाव ओरैबायदि मोनसे 90 डिग्री बोबाय नैयाव मोनसे x 90 डिग्री नङाबाबो नंगौ बायदि जों बोना लाबाय आरोना जों मिथिगौ जे नैबे जोंनिया 90 डिग्री मालाबाबो जानो हाखाया अब्लाबो जोङो फोरमान खालामनो थाखाय जोङो कन्ट्राडिक्शन मेथड बाहायनो थाखाय XPB खौ जोङो 90 डिग्री आखिना लाबाय होननानै जोङो दा लिरगोन आरो मोनसे नैयाव सेन्टार दङ बिनिफ्राय नैयाव जोङो सेन्टार दं बेखौ जोङो O सेन्टार दं दाजाबनाय जाबाय आरो जों मिथियागौ बे सखावा थारमोनथि 10.1 बायदियै नैयाव बेसेबां जाना थायो जोंनिया 90 डिग्री जाना थायो स' बेखौनो जोङो दा फोरमान खालामदोंसे कन्ट्राडिक्शन मेथड बायदि दा हमना लाबाय अमेरु गोनां बेंखनाव AB नांज्रिद हांखोआ P बिन्दोआव दानस'यो मा लिखो लोगोफोर अमेरु गोनां बेंखनाव AB नांज्रिद हांखोआ P बिन्दोआव दानस'यो बेबायदि लिरना लाबाय दा आखिनायखौ एसे लिरना लानोसै आङो AB नांज्रिद हांखोनि P बिन्दोआव सरि बे आखिनाय नङा जोंनिया PX perpendicular AB नाय जोङो नै PX खौ AB नि सायाव जोङो पारपेन्डिकुलार होनानै जोङो आखिना लाबाय आरोना जोङो बेखौ जों मिथिखागौ बे जोंनिया PX आ जोंनिया 90 डिग्री मालाबाबो जानो हाया अब्लाबो जोङो जे 90 डिग्री कन्ट्राडिक्शन मेथड बाहायगोन नालाय जों बेखौ 90 डिग्री होनानै हमना लाबाय आरोना बोनाय जाबाय जाहाथे बे मेरु O'नि गेजेरजों थाङा आरो OP दाजाबनाय जाबाय जोङो PX खौ पारपेन्डिकुलार बोनाय जाबाय आरो बेयो जाहाथे O मेरुनि गेजेरथिं थाङा होननानै जोङो लिरनाय जाबाय दा फोरमान खालामनांगौदि AB नांज्रिद हांखोनि P बिन्दोआव बोनाय थोंगोरा O बिन्दोनि गेजेरजों थाङो जों मा लिरखो मा फोरमान खालामनांगौ AB नांज्रिद हांखोनि P बिन्दोआव बोनाय AB नांज्रिद हांखोनि P बिन्दोआव बोनाय थोंगोरा नै O नि गेजेरजों जोङो थाङो होननानै फोरमान खालामनांगौ जों दा मा एबार फोरमान नैबे एसे सेन्टेन्स जों लिरनानै फोरमान खालामनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बुजिनो नाजाबानो जाबाय कन्ट्राडिक्शन मेथडखौ नोंथांमोना फार्स्ट लेसनावबो एसे सोलोंखादों बेवहाय जों मा लिरनो हायो OPB = 90 डिग्री नैखौ 1 नाम्बार होनसै OPB = 90 डिग्री बे मानिफ्राय मोनखो जोङो थारमथि 10.1 निफ्राय जों मोनबाय लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना क्लियारखा नोंथांमोना बेखौ मा जानो लिरना आं 10.1 ल' लिरना होदों जे थारमथि 10.1 निफ्राय मोनो होननानै लिरना होबानो जाबाय बिनि उनाव एंगल XPB = 90 डिग्री नैखौ 2 नाम्बार होबाय बे मानिफ्राय मोनखो बेखौ जों आखिनाय बायदि जों बेखौ मोनबाय therefore from 1 and 2 we get
from 1 and 2 we get मा मोनगोन जोङो angle OPB equal to angle XPB दानाय angle OPB आरो angle XPB मोनबाय नाथाय जोङो सावगारियाव जों नायनानै मिथिखायो मालाबाबो XPB नि माना OPB जों नैबे मालाबाबो जोंनिया समान जानो हाया नाथाय जों मा लिरनाय बिदिहायनो नाथाय angle OPB does not equal to angle XPB जोंनिया इ मालाबाबो जानो हाया therefore थामहिनबा XP आ मेरु O नि गेजेरजों थांगोन जेब्ला OP आ बा XP आ जेब्ला XP आ OP नि सायाव थायो मा जाखो जेब्ला obviously जोंना नै बिसोर मोननै एंगला माला समान जागोन जेब्ला जोंनिया XP आ OP नि गेजेराव माने बिनि सायाव थागोन अब्लासो जोङो बिसोर मोननैया समान जानो हागोन मानोना जोङो बेबायदि जुदि जायाब्ला जोंनिया बेबायदि समान जानो हाया स' बिनि उनाव लास्टआव नोंथांमोना नैखौ सेन्टेन्सखौ लिरना होबानो थायो बेनिफ्राय आरो जेबो लिरनो गोनांथि गैला बेनिफ्राय लास्टआव मोनसे सेन्टेन्सनि उनाव मोनसे सेन्टेन्स नोंथांमोना लास्टआव लिरना होबानो जाबाय जे therefore बेंखननि नांज्रिद बिन्दोआव नांज्रिद हांखोनि सायाव बोनाय नांज्रिद हांखोनि सायाव बोनाय थोंगोरा बेंखननि मेरुनि गेजेरजों थाङो स' बेखौनो आं सिम्पल लिरना होबानो जाबाय आं एसे हिन्टसै नाय जों फार्स्टलि जायखिजाया मोनसे 90 डिग्री होननानै हमना लाबाय जिखौ जोङो मेरुनि गेजेरजों थाङा होनना हमना लाबाय स' बेनि उनाव जोङो लास्टआव बे जोंनिया बेबायदि जानो हाया बियो जेब्ला माला 90 डिग्री जागोन जेब्ला बियो मेरुनि गेजेरथिं थांगोन बेबायदि जों लास्टआव मोनगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर बेखिनिखौ नोंथांमोना बेबायदि लिरबानो जाबाय एसे मोजाङै नोंथांमोना खातायाव लिरना लाबानो जाबाय एसे सेन्टेन्स नैयाव बांद्राय गोलाव नङा एसे मोजाङै नायबानो फोरमान खालामनाया नैखिनाल'सो नैखिनाथ' जास्ट लिरनायल' फोरमाना नैनिफ्राय नैखिनाल'सो लोगोफोर नैखिना बाहाय ओरैनो लिरबानो बुजिना लाबानो इमान फरायबाय थानो दरकार गैया आरोना स' नै भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायबाय स' थाबैनो जोङो नेक्स्ट भिडिअ जों कुइसन नाम्बार 6, 7, 8, 9 बेफोरखौ जों सावरायगोन स' गोजोन्थों लोगोफोर